Hello guys, गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होनना लोगोफोर आंहा दिनै खुसि जादों मानोना 10,000 फैसाखौ मोनमारसिगोन जितुनाखि जोंहा मुख्यमन्त्री मामाया जोंनो मोनफ्रोमबो गथाव 10,000 हि फैसा होगोन होनदोंमोन जों बे फैसाखौ थारैनो मोनमारसिगोन नामा मोननायनि लामायाव मोनफैबाय नामा आं दा बेनि सोमोन्दैनो एसे भिडिअ लाबोबाय आसा खालामो नोंथांमोना नायनानै भिडिअखौ जोबजासिम नायनानै बुजिलांगोन होननानै मानोना जोंहा बे 10,000 हि होगोन होननाय जितुनाखि प्रतिश्रुति लादोंमोन जोंहा मुख्यमन्त्री मामाया बेनि जोंहा दा ट्रेनिं दङ बे गुटनिनो ट्रेनिं जागोन जोङो बे ट्रेनिंआवहा मा सोंगोन मा खालामनाय जागोन बेफोरखौनो आं बे भिडिअनि गेजेरजों देखायलांनो नागिरदों जायफोरा दासिमहालागै बे 10,000 फैसा मोननायनि ट्रेनिं होयाखै बिसोरो बे भिडिअखौ नायना लानो हागोन माबोरै फैयो मा सोंनाय फैयो मा सोङो मा खालामनो गोनां जायो बेखौ आं देखायलांगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबा बुजिगोन आङो दा थांनो ओंखारबाय जोंहा दा दिनै ट्रेनिं दङ बे 10,000 हि फैसा मोनगोननि जोंहा दिनै ट्रेनिं दङ आं बे ट्रेनिंआवहा मा खोन्थाहरो मा फोरोङो बा मा सोंगोन बेखौ आङो देखायलांगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो मोनथिलांगोन अब्लानिया गुटनिफ्राय सानसेयावनो लिंहरनाय जाया मोनफ्रोमबो गुटनिफ्राय जितुनाखि 10 जन हि जोंहा ग्रुप थायो बे ग्रुपनिफ्राय जोंखौ साथाम साब्रै सानै बेबायदिहि लेंहरो जोंनिया साब्रैया सिगाङाव होखांलांबायमोन जों दिनै साथामा हैफिनगोन आरो जोंहा सानैया थागोन बे सानैया उनाव माब्ला लेंहरो बिसोरखौबो लेंहरगोन जोङो दिनै साथामा थांनानै दिनै जों ट्रेनिंखौ हैगोन लोगोफोर नै जोंहा 10,000 नि ट्रेनिंखौ जों हैनिसै 10,000 जोंहा हाबमारसिगोन नामा मोनमारसिगोन नामा भिडिअखौ नायलांबाय थादो जोङो बे 10,000 फैसाखौ मा खामानियाव बाहायनांगौ बेनि सोमोन्दैबो जोंखौ खोन्थाहरगोन जों मा खामानियाव बाहायनांगौ मा खामानि मावनांगौ 10,000 खौ मोनब्लाथाय बेफोरखौ जों गासैबो बे ट्रेनिंनि गेजेरजों मोनथिलांनाय जागोन आं दायो नै सफैबाय जोंहा ट्रेनिं सेन्टाराव जितुनाखि सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसानि 10,000 फैसानि ट्रेनिं दं बेयावहा मोनफैबाय आं नैबे बामुनपुख्रि गां पन्सायतआवनो जायो जोंहा ट्रेनिंआ दिनै नै गोबां मानसिफोर फैदों ओमफ्राय हाबलांबाय बिसोरबो गासैबो ट्रेनिं होनो फैदों केडार माने दायित्वत থকা বাইদেউখিনি কৈছো মই বিমাৰ কাম কৰো আত্মসহায়ক গোট থকা যিমানবিলাক সদস্য আছে প্ৰত্যেকটো গোটৰ সদস্যৰ মই জীৱন কথা পাতি মানে আত্মসহায়ক গোটত থকা মানে প্ৰত্যেকটো গোটৰ সদস্যবিলাকক জীৱন বীমা কৰাব লাগে আমাৰ এই শৰীৰটো সুৰক্ষিত কৰি থব লাগে পইচা দিব লাগে আৰু বৰ পৰা আত্মসহায়ক গোটটোৱে টকা ল'লে অকল 1 টকা দিব লাগে বুজিলে এইটো মোৰ সেক্টৰ নহয় এইটো গাঁও তথাপিও মই ক'লো আত্মসহায়ক গোট থকা মানে আমাৰ এটা সহায় পাব আপোনালোকে সহায় কৰা এটা গ্ৰুপ এজনী সদস্যাই 100 টকা জমা কৰিব নোৱাৰে কিন্তু আমি যদি 10 গৰাকী সদস্যাই 10 টকাকে জমা কৰো আমি 100 টকা জমা কৰিব পাৰিম কিন্তু আমি বুজিয়ে পোৱা বুজিলে বাইদেউ আত্মসহায়ক গোটটো হৈছে তেনেকুৱা আপোনালোকৰ নিজৰ মই আত্মসহায়ক গোটটোৰ বিষয়ে অলপ কিয় ক'লো কাৰণ আত্মসহায়ক গোটবিলাক হেৰাই যোৱাৰ কাৰণে কৈছো আপোনালোকে 1 ঘণ্টা সময় দি পেলাই গোটটো সি পাৰাই নাই মানে নাই মই নকৰো চকু বনাই দি তেতিয়া তোমাক একদম সদায় পূজা কৰিব শিকটীয়া ধৰি কৈছে সেই পাহাৰৰ টকাইটো লোন হ'ব তাৰপাছত 50,000 পাব তেনেকৈ চাগে লাখ টকাৰ তেনেকৈ পাৰ্চেনেলি ল'ব পাৰিব আত্মসহায়ক গোটত থাকি পাৰ্চেনেলিকে তেতিয়া লোন ল'ব পাৰিব যদিহে সেই বাইদেউজনী নাই 10,000 फैसा लानो फैग्राफ्रा नाय ट्रेनिं होनो फैग्राफ्रा सोलिगासिनो दं बे ट्रेना गरम फैसा मोननोबो नांगौबा गरमबो सह्य खालामनांगोन गासैबो ट्रेनिं होनो फैदो 10,000 फैसा मोनगोननि ट्रेनिं আশা কাৰণে আপোনালোকে বিজনেছত কি কৰিছে অলপ কৈছে ন বাইদে তো আপোনালোকে যিহেতুকে আপোনালোকে ছাগলী পালনৰ কাৰণে আপোনালোকে ইয়াত আপোনালোকে কি কৰিছিলে বিজনেছ প্লেন বনাই দিছিলে ন তো বিজনেছ প্লেনত আপোনালোকে তাত আপোনালোকে যেনেকৈ ধৰক আছে আপোনালোকে তাত লাভ লিখিছে নহয় নে লোকচান লিখিছিলে পিছত বিলাক লোকচান বুলি কৈ থাকিব প্ৰত্যেক মাহতে যেতিয়া বাইদেউসকল যাব কাৰবাৰ তাত যাব মানে যিমানবিলাকে সহায় কৰিব লাগে যে আপোনালোকে ছাগলী যে পুহিছে তাৰ ফটো লগতে আপোনালোকে ধৰক এই কি বুজিছিলে ছাগলী গড়া যিকোনো আৰু যি আপোনাৰ তাত থাকিব সেইটো ফটো তাৰপিছত আপোনাৰ লিখিব লাগিব যে আপোনাৰ যে ছাগলীজনী আছে এই মাহত আপুনি কি কিনিলে কি নাই সেনেকৈ আমি ডাটা ল'ম হয়তো
পোৱালি হ'ব পাৰে কোনোবা আপোনাৰ ধৰক ছাগলী কিবা এনেকৈ চব আৰু আমাৰ যিবিলাক লিখিবলগীয়া আমি এইখিনি আপোনালোকে ক'ব আৰু আমাৰ মহিলাখিনি লিখি দিব লাগিব আৰু আমি সেয়া 3 তাৰিখৰ আগতে আমি ব্লকত জমা দিব লাগিব কিয় জানে এইখিনি আকৌ আমাৰ কোনে চাব চেঞ্চাৰে চাব ट्रेनिंखौ होनानै फैबाय ओरैबायदि बोथोराबो गरम दायो आङो सफैबाय दासो ट्रेनिंआ होखांना फैबाय ट्रेनिंआव मा सोंदों मा फोरोंदों बेफोरखौ एसे खोन्थालांनोसै गासैबो मिथिनो थाखाय नोङो जेब्ला 10,000 फैसाखौ मोनगोन बे 10,000 फैसाखौ जानला मोनला खरसा खालामनो हानाय नङा बेजों नों माबा मोनसे इनकाम खालामना देखायनांगोन जेरै दाउ अमा फिसिनानै बोरमा फिसिनानै नों बोरमानि फट' आरि दिखांना हरनांगोन बेफोरनि सोमोन्दै सोंनाय जादों फोरोंनाय जादों आरो नोङो बे 10,000खौ जुदि इनकाम खालामनानै देखायनो हायो अब्ला नों नेक्स्ट बोसोरावहा आरो 25,000 25,000 मोनगोन बेबायदिनो नोङो इनकाम खालामलांबाय थानो हागोन आरो बेबायदिनो फैसा मोनलांबाय थागोन होननानै बेफोरखौनो फोरोंहरदों खोन्थाहरदों लोगोफोर बेखायनो 10,000 फैसाखौ मोनगोन मोनखांनायनि उनाव शपिं खालामगोन बाजार थांगोन बेफोरबायदि सानदोंब्ला बेफोरखौ खालामनो नाङा मानोना जोंहा बे 10,000खौ इनकाम खालामनो थाखायसो होदों जोंहा मामाया बेखायनो 10,000 फैसाखौ मोननाय लोगो लोगो नोङो अमा फिसिनांगोन बा बोरमा फिसिनांगोन बा इसान दानांगोन हि दानांगोन बेफोरबायदि दानानै बेफोरबायदि फिसिनानै इनकाम खालामनांगोन बेखौनो दिनै ट्रेनिंआवहा फोरोंहरनाय जाबाय आरो लोगोफोर जोङो बेजों मोजां इनकाम खालामना देखायबा नेक्स्ट बोसोर आरो जोङो 25,000 मोनगोन बेबायदिनो जों मोनलांबाय थागोन बेखायनो मोजां खामानि मावना देखायलां गुटखौ मोजां सलायलां आरो गुटआवहा रेगुलार गुटखौ सलायलांनो थाखाय खोन्थादों बेखायनो मोजां सलायलांनांगोन जोङो अब्ला मोजां जों रां थाखा फैसा मोनबायनो थागोन आङो दा सफैबाय ट्रेनिंखौ होनानै फैबाय बेखिनिखौनो